Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबाय। लोगोफोर आं दिनैहाय मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों। आङो मोखाङाव माने एसे मुलि देनानै लानो नागिरदों आरोना। मुलि माने फांसे बिबारनि बिलाइखौ आरोना देना लानो नागिरदों। मोखाङानो आंहाथ' जा सिथर जाखाजोबदों नालाय, सिथर जायो आंहा। ओंखायनो माने इउटुबावबो नुदों नालाय बे बिलाइखौ लाबा मानिया सिथर गायो बा एसे माबाफोरा गायो। माबा माबि मुलि बायनानै लायो गायानो लोगोफोर मा लाबा गागोन मा थागोन जायो। ओंखायनो आङो सानसे इउटुबाव नुबाय नालाय बेखौ देनानै लाबा गायो होननायखायलाय आङो दिनै देनानै लाबाय आरोना ट्राइ खालामथारनोसै होननानै आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोनजोंबो शेयार खालामनानै देखायनो सानबाय। जायफोरा सिथर जायो लोगोफोर बेखौ देनानै नायलाय, ट्राइ खालामनानै नाय। आंबो एबारसो ट्राइ खालामनानै नायदो, गायोबाथ' मोजाङानो जागोन लोगोफोर।
ट्राइ खालामदोसो र' लोगोफोर गायोबाथ' मोजाङानो जागोन एबारसो फार्स्ट लानानै नायदों लोगोफोर लोगोफोर नायो आधा घन्टा जाबाय आधा घन्टासो बारबाय आं दा बेखौ सुनानै लानोसै लोगोफोर सुखांनानै माब्रै नाङो लानानै नायलांदो लोगोफोर लोगोफोर नै आं सुनानै लाखांबाय मोखांखौ हुगारना लानोसै आं दायो लोगोफोर नै आं देनानै लाखांबाय मोखांखौ एसे दांनोबो मोजां मोनदों दा फार्स्ट टाइमावथ' मादै जागोन लोगोफोर मोखांखौथ' आङो लानानै मोजां मोनदों एसे माने सब नांदों आरोना लोगोफोर दाथ' फार्स्ट टाइमाव मादि जागोन बुंनोथ' हाला एबारसो फार्स्ट जादों नालाय लानाया ओंखायनो लाबाय थानोसै र' साननैसो मादि जायो ट्राइ खालामना नायनोसै जुदिसो रिजाल्टआ मोजां ओंखारो मोजाङानो जागोन ना लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ माबोरै नांखो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालामदो आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो स' बाय बाय फ्रेन्ड्स